खुलुमबाय लोगोफोर, आंनि भिउवार्स नोंथांमोन, आंनि इउट्युब फेमिलि आरो फेसबुक फेमिलि नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होयो। लोगोसे जोंनि महिला ग्रुप ना, जोंनि महिला ग्रुप आरो प्रेयार सेन्टार जिमाननाखि महिला आइजोफोर दं, गोबां आरज खालामग्रा ना, आं बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर हरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। आरो लोगोसे आं बे गोदान आपडेटखौ लानानै फैदों, जेनाखि थांनाय समावहाय आङो बे भिडिअसखौ लाबोदोंमोन, जाय बिथाङा गोबां गावनि देहाखौ लानानै ना, गावनि खस्थ' मोननाय देहाखौ लानानै बियो गावनि थांनानै थानाय जिउखौ लानानै बियो जुजिगासिनोमोन ना, गावनि एकदम खास्रि बिस्रि सानाय आलौनाय देहाखौ लानानै बियो थांनायखौ जुजिगासिनो दंमोन, थांनानै थानायखौ जुजिगासिनो दंमोन। स' बिथाङा नोंथांमोननि अननायजों बेबायदिनो सोरबाया थाइसे हरनाय, सोरबाया थाइनै हरनाय, सोरबाया बेबायदिनो 10 थाखा 20 थाखा बेबायदि रां हरनायनि गेजेरजों दिनै गोबां मदद मोनदों। आरो लोगोसे गोबां आइजोफोरानो, गोबां आइजोल' नङा, जोंनि बर' समाजाव गोबां जोंनि फेमिलि ना, जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोननि अननायाव नोंथांमोना इसोरनिसिम आरज गाबनानै होनायलाय बिथांनि देहानि, बिथांनि जिनिखि अंग'आव जानाय बेराम ना, गानो रोङै बेराम, बे बेरामा माने मोजाङाव एसे रिकभार फैबाय होननानै खोनानो मोनदों। स' लोगोफोर गोजोनथाव, बेफोरबायदिनो गावजों गाव मदद होनाया, गावजों गाव हेफाजाब होनाया, सानसे जोंनि देहाया सानसे मोजांब्ला बेबायदि मोजां थाबाय थाया, माब्लाबा समाव जोंबो खैफोदाव गोग्लैगोन ना, माब्लाबा समाव जों बुंस'नो हाया जोंनि जिउआ माब्ला खैफोदाव गोग्लैगोन, जोंनि देहाया दिनै मोजां गाबोन गाज्रि, जों बेखौ रावबो बुंस'नो हाया, नङा होमबा? स' बेबायदिनो जों गावजों गाव हेफाजाब मदद होयोब्ला, सासेया सासेखौ मदद होयोब्ला जोङो निस्सय ना, जों गोजोन बयजोंबो अनलायनानै थानो हागोन। स' आं बेखौनो आपडेट होनो सानदों नोंथांमोननि जायनाखि आंनियाव इसिग्राब माबाफोरा गैजोबा, जाय बिथांमोना फाइनान्सियेल प्रब्लेमाव मदद हरदोंमोन, बिथांमोननि गासिबो फुल डिटेल्स गैजोबा, मानो होनबा एकाउन्टआ मोननै जादों। एकाउन्ट मोननैयावहाय मोनसे एकाउन्टआव हरनाय बिथांमोननि फुल डिटेल्सआ आंनियाव फैदों। स' आं बेखौहाय नोंथांमोननो फारियै दिन्थिलांबाय। नैबे स्क्रिनाव थानाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर हरो, मानोना बिथांमोना दानिल' नङा, गोबां समावबो आंनि खैफोदनि समावबो गोबां मदद होबोदों। स' आं बावनो हाया, नोंथांमोननि साफ्रोमबो मुं डिटेल्स आंनियाव दंजोबो। सिगांहाय जिनिखि लकडाउन समावहाय आंनि बिफाया आंनि फेमिलियावबो गोबां मदद मोनदोंमोन, बे समावबो गोबां मदद हरनाय नोंथांमोननि मुङा आंनि गोसो गोरबोआव रोखा रोखा दं। आरो लोगोसे जाय गोबां समावनो आंनि बेबायदि डनेसननि भिडिअस लाबोनाय समाव मदद होबाय, जाय आब' ना, जाय बेंगलरावहाय रुंसारि जालांनाय बिथांजोनि थाखायबो गोबां मदद होदोंमोन नोंथांमोना, बिथांनि फाइनान्सियेल प्रब्लेम जानायावबो नोंथांमोना गोबां मदद हरदों, नोंथांमोननि नामाबो आंनि गोसो गोरबोआवसो रोखा रोखा दं। आं सानो आंनि अननाय, आंनि रिकुवेस्टनि गेजेरजों नोंथांमोना दि बेसेबां अनसुला आरो अनसुलि। स' आं सानो आंखौ गोबां मदद होग्रा दं आरो आंनि रिकुवेस्टआव गोबां हेफाजाब होग्रा दं। आं बेखौनो आंनि गोसोआ गोबां जौगानाय आं मोनो आरोना, आंखौ इसेग्राब आंनि रिकुवेस्टआव सापर्ट खालामबाय नोंथांमोना, आरो नोंथांमोननि गोसो गोरबोआ इसेग्राब गुवार आं माब्लाबाबो सानाखैमोन। स' लोगोसे आं नोंथांमोननि फेमिलिनि थाखायबो आङो बेबायदिनो इसोरनियाव आरज गाबनानै होगोन, आरो नोंथांमोनाबो आंनि थाखाय आरज खालामनानै हो, जाहाथे जों गावजों गाव बेबायदिनो खैफोदनि समाव ना
आरज लाफायोब्ला इसोरा निस्सय खोनासङो। स' लोगोफोर, नोंथांमोननि अननायाव दिनै रिकभार जाबाय, नोंथांमोननि अननायाव जि एसेब्लाबो गोग्गो देहाखौ मोनफिनबाय आरो फाइनान्सियेल प्रब्लेमावहाय एसेब्लाबो सहाय मोनबाय। एसेल' नङा, गोबां आं बेखौनो नुहुरदों, गोबां मदद मोनदों। आं बेखौ गोबां रोजा रोजा साबायखर हरो नोंथांमोननिसिम। आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं मा रावै नोंथांमोनखौ बाख्नायबावनो, माथ्र आंनि गोरबोनिफ्राय हाजासे नोंथांमोनखौ साबायखर बावहरो। आरो दाल' नङा, इयुन जोलैयावहाय ना, जों माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला जों गावजों गाव बेबायदिनो हेफाजाब होलायोब्ला निस्सय जोंनि नांगौखिनिखौ इसोरा गावजों गाव बेबायदि बिलायनाय, गोरोबलायनाय, अनज्लायनाय थायोब्ला निस्सय इसोरा खोनासंगोन। स' लोगोफोर, भिडिअसखौ आं बारा गोबाव खालामलिया। आं डिउटिनिफ्राय फैनाया बारा गोबाव जायाखै, जास्ट फैदों, आं भिडिअस खालामदों। मानो होनबा सानाव आं सानसे थायो। फुंनि 10टानिफ्राय आङो एक्सुवेलि आंनि डिउटिया, रेगुलार डिउटिया फुंनि 10टानिफ्राय 9टासिम। माब्लाबा लेट जाबोयो, माब्लाबा कारेक्ट टाइमाव सफैयो, बुंस'नो हाया। नाथाय गोजान जायगायाव थानायलाय ना, गोजान जायगायाव थानायलाय जों खामानि मावनानै जानोसो फैदों। स' बेयावनो फिसाजोबो फरायहोनाय जायो। स' फुङावनिफ्राय लानानै 7टासोआव सिखारो, मर्निं 7टायाव सिखारनानै ना हरनि 11टा 12टा जायो। स' लोगोफोर, बेनिखायनो आं बारा सम होनो हाया। थ' जिखिनि सम होनो हाबाय नोंथांमोना ना, नाजावदो आरो जानायखौ नाजावदो, रोङैफोरखौ निमाहा होदो आरो जायनोखि रोंथारैखौ, आंनि गोरोन्थि जानायफोरखौ सुद्रायहरनो थाखाय नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो जानायखौ नाजावदो, जायखौ निमाहादो आरो रोङैफोरखौ फोरोंहरगोन होननानै आं आसा खालामो। लोगोसे आंनि ससियेल मिडियानि, आंनि फेसबुकनि फेमिलि आरो इउटुबनि फेमिलि, आं नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे बरायहरो आरो लोगोसे साबायखर बावहरो। स' गोजोननाय थाबाय। एसेयावनो आंनि भिडिअसखौ आं दोनथ'नाय जाबाय आरोना। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर। थ' थेंक इउ स' माच गासैनिसिम।